सेनो फैदोंमोन बेखौ फोरमायदों थारैनो नोंथांमोना हाखौ सेमारदोंमोन नामा? बाथ्राया ओरैबायदि जाहाथे बे मुंख्लं खाम्फाया 1994आवनो गायसननाय बे समनिफ्रायनो जोंनि प्राइमारि बर' साहित्य सभा रक्षनाबेक्षना खालामगासिनो नायगासिनो दं डेभेलपनि खामानिबो मावगासिनो दं नाथाय 2012आव बेबायदि जाथाय जादोंमोन सिगांनि कमिटिजों बेयाव मोनसे न' लुदोंमोन फिसाथार जों बेयाव बे समाव आं बे गुवाहाटीनि आनसलिक एबसुनि प्रेसिडेन्ट दंमोन बे समावनो जों बिसोरखौ इयाव जाहाथे नोंसोरो न' लुनाङा बे जोंनि माबा साहित्य सभानि बे मुंख्लं खाम्फा दं बेयाव न' लुयोब्ला गाज्रि नुगोन नोंसोरो बिसोरखौ न' लुनाङा जाहाथे माबा जायो असुबिदा गाज्रि असुबिदा जायो बेजों जाथाय जानायाव जों रायजोफोरजों रायलायबाय बिसोर कमिटिजोंबो रायलायबाय बाथौ महासभानि कमिटिजोंबो रायलायबाय बिसोर बे समाव गनायना लाबाय थिग दं जों बे न'खौ सिफायना लागोन बेलेग जायगाजों लुगोन बे जाबाय रायजोफोरखौ लानानै जों मोनसे प्रस्ताबबो लाबाय बे प्रस्ताबाव ओरैबायदिबो लिरनाय दं जाहाथे बे माबा न'खौ सिफायनानै लायाब्ला 3 मासनि गेजेराव आरो 3 मासनि गेजेराव जुदि बे सेन्ट्रेल बाथौ महासभाया जेबो उन्नयनमूलक खामानि मावा बे फिन बे रायजो राजाफोरा होनाय हाखौ लागोन होनानै बेबायदि प्रस्ताबबो लिरनाय दं नाथाय जों जेबो मावाखै 3 मास बारबाय बे बोसोरसे बोसोरथाम ओरैबायदि बारबाय नाथाय थांनाय बोसोराव 2021 12 डिसेम्बराव जोंनि माबा दंमोन प्राइमारि बड' साहित्य सभानि कनफारेन्स दंमोन बे कनफारेन्सआव बेयावनो जादोंमोन खाथियावनो बे कनफारेन्सआव जों बेयाव आलारि बाथि सावनांगोन बेखौ सावनो थाखाय बेनि थाखाय निर्मल बर'आ बिजों रायलायदोंमोन जाहाथे साबिखौ माबा साफा खालामनो थाखाय साबि गेटखौ खुलिनांगोन नाथाय गणेश दैमारिया उल्टासो जोंनि साबिखौ हराखै बेनिफ्राय जाथाया आरम्भ जादोंमोन जों बेयाव आलारि बाथि सावनो मोनाखै बेयावनो जों माबा रेडिमेड माबा मोनसे बानायनानै बेयावनो मुंख्लंफोरखौ सिबिबाय बेनि उनाव 19 डिसेम्बर 2021आव राजुहा मेल जादोंमोन बे राजुहा मेलाव रायजोफोरा बुंनो प्रस्ताबबो लानाय जादोंमोन बे गणेश दैमारिया सम लादोंमोन 1 मासनि गेजेराव बे जाथायखौ जों सल्भ खालामगोन नाथाय बे जेबो खालामालासेनो जों माबा आफादगिरिनाव थांबाय 2 जानुवारि 2022आव लाइजामबो हरबाय आफादगिरियाव जोंखौ बुंबाय दे जों नेहाथारजों रायलायगोन नेहाथारजों रायलायनो माबाफोर थिग खालामगोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बेनिया माबा मोनसे बेराम जानायनि थाखाय हायाखै जोंबो गनायबाय नाथाय बेनि उनाव जों नुबाय बेयाव बिसोरो कनभेनसन खालामदोंमोन सेन्ट्रेल बाथौनि कनभेनसन खालामदों बे लेङाइ आफादगिरिखौ लानानै खिन्थु जोंनि रायजोनि मिटिंफोरखौ बेखौ खुंनो हायाखै बेनिफ्राय जों गेजेराव रिमाइन्डारबो हरबाय रिमाइन्डार हरनानै बे लेंगोन होनबाय दाबो लेङाखै नाथाय दाखालि जों बेखौबो सारेन्डार एन्ड डेफिफोरा सेनो नाजादोंमोन जोंनि मानसिफोरानो जोंबायदि मानसिफोरानो बेखौ बिसोरनिफ्राय माबा मुक्त खालामबाय बेनिफ्राय अल बड' प्राइमारि टिचार एस'सिएशननिबो हा दं बेखौबो बिसोरो सारेन्डार एन्ड डेफिफोरा दखल खालामदोंमोन जोंनि बायदि अधम मानसिफोराथ' बेखौ बेदखल मुक्त खालामदों दाखालि बावैसो बेयाव एबसुनि हाखौबो खायफा मानसिफोरा सिरि भारा होनानै जानो नाजादोंमोन जोंबायदि अधम मानसिसो बेखौबो जों माबा रक्षनाबेक्षना होबाय बेबायदि समावथ' गणेश दैमारियानो गैयामोन बे मोनसे समाव बे सेन्ट्रेल बाथौ होनाय हाखौबो मा होनो बे सालफा होनाय ग्रुप मोनसे बे फैदोंमोन बे समावबो बे सेनो जोंनि मानसिफोराबो बेखौबो रक्षनाबेक्षना होदों बेयाव एसेबां बुरजा मानसि हाफोरखौ जोंनि बे स्थानीय लकेल मानसिफोरानो दा लकेल मानसिफोर गणेश दैमारिया बदनाम होनो नाजादों बे गणेश दैमारिया बाथौनि नाम लानानै बाथौ महासभाखौ बदनामसो खालामगासिनो दं बेनिखायनो आं खावलायगोन गासै डिस्ट्रिक्टखौ अल आसामनि डिस्ट्रिक्ट आफादफोरखौ जाहाथे गणेश दैमारिखौ बुख्लायो बेनि बिबाननिफ्राय गाहाय नेतारनि बिबाननिफ्राय आरो सेन्ट्रेल बाथौ जाहाथे बे हाबनो होना बेखौ प्रबेक निखेट खालामनांगोन जोंनि लकेल मानसिफोरा सिद्धान्त लादों प्रस्ताब लादों बे जों 19 तारिखआव बेनि एगेन्स्टआव जों हरना होनायनि प्रस्ताब लानाय दं बेखौ जों मावगोन जुदि बुख्लायबा बेनि एगेन्स्टआव आरो जाय मानसिया इउटुबाव हगारदों बे माबाफोरखौ फेक माबाफोरखौ ससियेल मिडियाआव बेनि एगेन्स्टआव जों बेबस्था लानायनि प्रस्ताब लानाय दं बेखौ जों मावगोन आरो बे समाव नोंथांमोना जिहेतु बे सेलायलायनाय जादों बे सेलायलायनाय जानायनि गुबै षड़यन्त्र खालामग्राया सोर होननानै सानो बेनो गाहाय नेतारैनो बाथौनि गाहाय नेतारे बाथौनि गाहाय नेतार बुङोब्ला जों लाजियो गाहाय नेतारैनो बे सासे सेन्ट्रेलनि बाथौनि गाहाय नेतारैनो बेबायदि बडि लेंगुवेजआ थानाङा सासे धोरोमारि अनुष्ठाननि गाहाय नेतारा बिराद माबा जानांगोन खंजम जानांगोन रायलायनायफ्रा मोजां जानांगोन बेनो षड़यन्त्र बिसोरनि व्यक्तिगत उद्देश्य दं आं जोंबो मिथिखायो बे कमप्लिटलि पलिटिकेलि लाइनाव थाङो बे बाथौआरि धोरोमारि मानसिफोरा पलिटिक लाइनाव थाङोब्ला धोरोमारि अनुष्ठानफोरा माब्लाबो फिलफिलाप जाया बिसोर गाव व्यक्ति स्वार्थ दं
बेक्ति सार्थ थानायखायनो बे जेबो मावनो हायाखै जुदि गासै गावनि एग्जिकिउटिभ मानसिफोरखौ गासै डिस्ट्रिक्टआवनो गावनि बिसासाव लानो हायोब्ला दालागै बे मन्दिरा जागौमोन जों नुदों बेयाव 2 टाइम्स आधार खेला खालामदों 2 टाइम्स जेबो मावनो हायाखै मात्र आधार खेलाल' खालामो बे हा एक गारिबो गाराखै सोरबा सोरबा डनेसन होदों सोरबा सोरबा होनायफोरखौ आं धन्यबाद बेयाव दिनेश बर' साराबो थैबाय बेनियाबो एसे हा गारदोंमोन बेनिफ्राय बसुमतारी जोंनिया दिउखौमोन मतिलाल बसुमतारी बेबो एसे हरदोंमोन बिसोरखौ धन्यबाद होदों बिसोर एसे हा गारनायखौसो एसे माबा मोनदों नङाब्ला बेनिफ्राय जेबो मावाखै बिसोरो